Job. Agahon. Job. Aksika Glang. Ho. Job. Glang. Job. Ping have. Job. गिबियावनो आङो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद गेजेर जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफाद गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे गेजेर जनायनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादनिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनैनि बड'लेण्ड रादाबनि जा नोंथांमोना खौरां लागिरि नोंथांमोननिसिमबो गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो गोजोननाय मोनदों बे जोंनि गेजेर जनायनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा जे जोंनि बर' हारिमुखौ बुहुमाव गोसारहोनो बुहुमाव मिथिसार होनो थाखाय गोबां नाजाबोदों आरो नाजाबाय थागोन। बे नाजानायनि दिनै 2025 मायथाइनि जोङो 1 नं जामुगुरि गामिनि सानसोरां लाइमोन आफादनि हेफाजाबाव जोङो 13 साननि थाखाय फोरोंथाइ बादा मोसानाय आरो दामजु फोरोंथाइ बादा हाबाफारि लादों। दा बेनिखायनो बे फोरोंथाइ बादायाव जों बरायनानै लाबोदों जोंनिनो फोरोंगिरि मानाव गेदेर मुस्रि फोजाखां बर' फंबाय आरो दामजु फोरोंगिरि मुस्रि रिंसार दैमारि फंबाय। बिथांमोना जोंनि गेजेर जनाय हालामाव दिनै बोसोरसेनिल' नङा गोबां खेब जाबाय। दा बिथांमोननि फोरोंथाया जोंनि गेजेर जनाय हालामनि दावगाबोबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिहामजो सेंग्रा सिख्ला गासैनिबो खर' मेलेमाव बिथांमोननि फोरोंनाया सोलोंथाइया दिनै जों रोखा बेरखांदों आरो बेरखांबाय थागोन। बिथांमोना जा फोरोंलांदों बियो दा जोंनि गेजेर जनाय हालामाव हारिमु बिथिङाव जों एसे दावगानाय मोनदों। दा बेनिखायनो जोङो साबायखर बावनांगौ बिथांमोननिसिम। जोङो बर' माहारि हिसाबै बर' हारिमु हिसाबै बर' हारिमुखौ बुहुमाव गोबां रावबो मोनथियै गैया बयबो मोनथिजोब्बाय। दा बेनिखायनो जों नाजाबाय थागोन जेब्लासिम बर' हारिया थांना थागोन जेब्लासिम बर'नि आफादफ्रा माहारि आफादफ्रा थांना थागोन जोंनि बर' हारिमुफ्रा दामनाय जेरै खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा दामनाय आरो बेफोरबायदिनो मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसानाय बेफोरबायदि मोसानाय दामजुफोरखौ जोङो दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो इयुन जोलैनि थाखाय नाजाबाय थागोन होननानै जोङो हारिमुखौ फोथांना लाखिनोबा जों माबायदि हेफाजाब होलायनांगोन? जोङो बे हारिमुखौ फोथांना लाखिनोब्ला जों बयबो मोनफ्रोमबो दिगावनो नायोब्ला जोंनि दा जा रोंगौसाफोर ओंखारदों जा जोंनि मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोर ओंखारदों जों बयबो हेफाजाब होलायनांगोन। आरो जों रांखान्थि बिथिङाव जोंनि बर' हारिफ्रा गोबां बिजनेसमेनफ्रा खम। दा बेनिखायनो जों पलिटिकेल बेलानिफ्राय जों एसे सहाय होलायोब्ला जों हारिमु बिथिङाव गोबां दावगानो जोङो सुबिदा मोनगोन आरोखि। दिनै जोंनि गेजेर जनायाव सासेबो एक्टर बा एक्ट्रिस गैया बेनि बेलायाव मा बुंनो सानो नोंथाङा? दा जोंनि गेजेर जनायाव एक्टर एक्ट्रिस गैयैनि आंखाला बेनो जों लासैनो ओंखारसिगोन। जेरै देग्लाय बोसोराव 2025 मायथाइयाव फोजाखां रिंसार दैमारिखौ लाबोबाय। बेफोरबायदिनो लाबोबाय थायोब्ला रोंबाय थायोब्ला सानसे जोङो जोंनि गेजेर जनायाव एक्टर एक्ट्रिसआ सिंगारा निस्सय ओंखारखागोन। बेनिखायनो जोङो नाजानांगोन आरोखि। गोजोन्थों।